खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 आगस्ट शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा दिनै गोबां जेंनायाव गोग्लैगोन। नोंथांनि खामानियाव सुथुरनि नोजोरा गोग्लैगोन। सुथुरनिफ्राय सांग्रां जानाया नोंथांनि मोजां। बृष राशि। गोसोआव साननाय हनाया बारा जागोन। साननाय हनायजों गुबुननि फारसे गाज्रि सानगोन। गुबुननि मावनाय दांनायखौ मेगन सागोन। गोसोआव गाज्रि साननाय सोमजिगोन। मिथुन राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां। बबेबा जेंनानिफ्राय नोंथाङा दिनै बारग'नो हागौ। खैफोदनि समाव नोंथांखौ गुबुना हेफाजाब होगोन। नोंथाङा दिनै गुबुननिफ्राय दान बान्था मोननो हागोन। कर्कट राशि। गोसोआव साननायफोरा बांद्राय जागोन। बांद्राय साननाय हनायजों नखराव दावराव जागोन। बिसि फिसायनि गेजेराव सन्देह सोमजिगोन। सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। सिंह राशि। नोंथाङा दिनै खामानि मावनो लानायाव जाफुंसार जागोन। खेला दुला गेलेयोब्ला देरहासारनो हागोन। दिनै नोंथाङा रायजो राजाफोरजों अनसायजागोन। कन्या राशि। सांग्रां जा। दिनै नोंथांखौ गुबुना गाज्रि लामायाव लांनो नाजागोन। नोंथांखौ गुबुननि सिगाङाव गाज्रि मुं सुलानो हागौ। सुथुरा नोंथांखौ मानसिफोरनि गेजेराव लाजि फोनांनो हागौ। सांग्रां जानाया नोंथांनि मोजां। तुला राशि। बेफार फालांगि खालामोब्ला नोंथाङा दिनै मुलाम्फा जागोन। साननाय हनायफ्रा जाफुंसारगोन। बिजनेस मावोब्ला नोंथांनि बिजनेसा जौगानो हागोन। मोजां सान। वृश्चिक राशि। नोंथाङा दिनै नखराव राज फुजा होनो नांगोन। फुजा होयोब्ला नोंथांनि नखराव गोजोन थासारि फैगोन। नखरा खैफोदनिफ्राय रैखाथि मोनगोन। धनु राशि। नखराव जेंना जेंसि सोमजिगोन। नोंथाङा दिनै जेंनानिफ्राय बारग'नो नाजाब्लाबो बारग'नाय नङा। नोंथांनि साननाय हनायफोरा मोनसेबो जाफुंनाय नङा। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। मकर राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। दुखु दाहाजों सहायनो गोनां जागोन। गावनि मोजां मोनलायनायजों गावस्रालायगोन। गोसोआ लोरबां जागोन। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि साना जोबोद मोजां। साननाय लुबैनायखौ मोननो हागोन। गोसोनि हास्थायनायफ्रा जाफुंसारगोन। नोंथाङा दिनै खुसिजों बुंफबगोन। मीन राशि। दिनै नोंथांनाव मोजां खौरां फैगोन। सोरजोंबा जुलिनि रादाय खागोन। नोंथाङा आनजाद होदोंब्ला नोंथांनि आनजादनि फिथाइया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि साना मोजां। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।